खुलुमबाय जों बयबो मोनथिगौ दा भाइरासखौ लानानै बयहाबो सिन्था जाबाय थादों भाइरास माने करुना भाइरास ओरैनो जेनेरेलि बायदिसिना भाइरास जोंनाव दंबायनो थायो नाथाय बेफोरो मानसिखौ बुथारनो हाया बेबायदिनो माखासे समाव बेबायदि गिलु-बालु फोजोबस्रांनाय भाइरासफोर फैदोंमोन मोनसे समाव मालाबा कलेरा मालाबा नै दाख्लैबावै इबोला मालाबा माने बेबायदिनो स्वाइन फ्लु बेबायदि फैबाय थादों नाथाय एबारनि जे करुना भाइरास बे करुना भाइरासआ बबेनिफ्राय जोनोम जादों बेखौ मोनदांनो हायाखै आरो बे करुना भाइरासखौ होबथानो थाखाय खुनु मुलि दाबो माने दिहुननो हानाय जायाखै दा ओंखायनो बे करुना भाइरासनिफ्राय बारग'नायनि राहाया मोनसेल' जाहाथे बे भाइरासआ नोंनाव बारदेरा दा ओंखायनो बेयाव माखासे सिम्पल खोथा कुइसन जाबाय थादों मानसिफोरनाव आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै डक्टरफ्रा मोनसे एडभाइस होदों जे जों बयबो खुगायाव मास्क गाननांगौ जाहाथे सोरनिबा हासिवनायाव सोरनिबा गुजुनायाव बेनाव जुदि भाइरास दङब्ला जोंनियाव हाबनो हाया खारन बे भाइरासआ माने गुबुन भाइरासफोर बायदि नङा बेयो बाराव बिरा बे भाइरासआ गिलिरसिन गुबुननिख्रुइ देरसिन आरो बियो मोनसे जायगायावनो गोलैनानै थायोबा बे दोरोदनो रोङा ओंखायनो आखाइखौ जेब्लाबो सुबाय थानो दोनदों माने हेन्ड सेनिटाइजारजों माने साबोन थाबोन बेफोरनो हेन्ड सेनिटाइजार होनोब्ला आरो बेजों जुदि नोङो आखाइखौ सुबाय थायोब्ला नोंनि आखाइजों बियो खुगायाव दांब्लाबो हाबफाया गन्थङाव दांब्लाबो फैफानो हाया मेगनाव दांब्लाबो हाबफानो हाया थारमाने बे भाइरासआ जुदि बेफ्रावबो नांनानै थायोब्ला बेखौ जों गिनाङा अदेबानि जोंनि आखाइया जुदि बेफ्राव दांनानै जुदि खुगायाव दांफ्लाङोबा बे खुगायाव हाबलांगोन आरो जुदि गन्थङाव दांफ्लाङो गुंगारै नेरफ्लाङो बेयाव हाबलांगोन जुदि जों मेगनाव मैखि हुगारफ्लाङो बेवहाय जोंहा हाबफागोन ओंखायनो जोंनि आखाइखौ जिहेतु जों हमथानो हाया जों सानस्लाबनो हाजासे आखाइया थांफ्लांलाबाय थायो ओंखायनो आखाइखौ थाब थाब सुबाय थानो थोनदों आखाइजोंसो फैगोन भाइरासआ ओमफ्राय मोखांजों मोखां रायलायनायाव सोरबा हासिवनाय सोरबाया माने गुजुनायाव बिनि खुगानिफ्राय बा बिनि हासिवनाय गन्थंनिफ्राय जुदि जोंनाव माबाफोर दै हाबफैयो होमब्ला बेजों भाइरासआ जोंनाव फैनो हागौ बिनिफ्राय साबधान थानांगौ दा गोबाङानो मोनसे सिन्था जादों जे दिनै गामि ओनसोलाव बा टाउन सहरफ्राव बिदिनो जादों हेन्ड सेनिटाइजार गैया ओरैहाय माने मा होनो मास्क गैया होमब्ला मा जानांगौ बयहाबो मोनसे सिन्था बेखौ लानानै सिन्था खालामनांगौ जेबो गैया आरो आंनि मथेब्ला खारन हाथायाव मोननाय बेफोर हेन्ड सेनिटाइजार आखाइ हुगारग्रा बे जेफोर बुस्थु दा ओंखारदों स्प्रे ओंखारदों बिनिख्रुइ साबसिन जोंहा गामियाव दङ दा ओंखायनो बेफोरबायदि बेलायाव जों जुदि जोंहा स्प्रे मोनाखैब्ला हेन्ड सेनिटाइजार मोनाखैब्ला निम बिलाइखौ जुदि जोङो दैजों फुदुंनानै लायो बा निमखौ जुदि देग्लिनानै दैयाव सोमहाबनानै जुदि जों गोखा खालामना लायो दैखौ बेजों जुदि आखाइ सुयोब्ला बियो साबोनजों सुनाय आरो हेन्ड सेनिटाइजारजों सुनायनिख्रुइ बांसिन स्ट्रं खारन बे निमनि जिथु गोखा बे हरसिमबो गोमाया आरो बे निमा ओरैबायदि एन्टिबायटिक माने बेवहाय खुनु भाइरासआनो माने मा होनो सह्य खालामनो हाया होमब्ला बेफोरखौबो लानानै जोङो बेफोरनि सोलाय बे निम बिदैखौनो जोङो जेरावबो राननो माने मा होनो स्प्रे खालामनो हायो आरो जोंनि आखाइखौबो जों बेजोंनो सुनो हायो बिनि बादै जों मोनथिगौ बयबो जों थाइबें जायो जे बे थाइबें जानाया बे थाइबेंनि बिलाइआ ओरैबायदि माने स्ट्रं माने एन्टिबायटिक जे बे थाइबेंनि बिलाइजों जों बयबो मोनथिगौ गामिफ्राव जों गोदो गेलेब्ला दानि सेंग्रा सिख्लाखौ आं मोनथिया जों जेब्ला ना हमो मायो हाब्रुआव गेलेयो जोंना माने खिथुथिं बेलावा हाबखोमायोमोन आरो जेब्ला बेलावा हाबो होमबा थाइबें बिलाइखौ देग्लिनानै जेब्ला लोङो अब्ला बे बेलावा ओंखारनो गोनां जायोमोन आरोखि होमब्ला बे बेसेबां स्ट्रं खुगाजों लोंनाय लोगो लोगो थाबैनो खिथुथिं थानाय बेलावा जि माने नागारनानै खारनांगौ जायो बा थैनानै गबोयो बे बेसेबां स्ट्रं जागोन ओंखायनो बे थाइबें बिलाइफोरखौबो जोङो देग्लिनानै दैयाव सोमनानै बेखौ जों स्प्रे खालामनो हायो आखाइ हुगारनो हायो माने दिंखिया दाउखुमैबो होनो ओंख्रि जाग्रा दिंखिया नङा जेब्ला दाउआ बिदै दैनानै फिसा जानो गयो होमब्ला बिराद दाउखुमै जायो एम्फौ जायो होमब्ला बे बिस दिंखियाखौ जेब्ला बेवहाय दाउनि ख'आव बनानै होयो होमब्ला बे दाउखुमैया गासिबो गोमानानै थांजोबो थैयो आरो बेयाव थानो हाया होमब्ला बेबो बिराद स्ट्रं मोनसे एन्टिबायटिक ओंखायनो बेखौबो जुदि जों देग्लिनानै बेबायदिनो दैजों जोङो स्प्रे हिसाबै जों व्यबहार खालामनो हायो आखाइ हुगारनायावबो जोङो बेखौ व्यबहार खालामनो हायो गतिके बेबायदिजों जोङो मोनसे गोदान लामा लानो हायो आरो बेफोर जिरादा जोंनि हाथायाव मोननायनिख्रुइ बांसिन स्ट्रं गुबुन फारसेथिं जोंनि इमिउन सिस्टेमा स्ट्रं जायोब्ला जोंखौ भाइरासआ एटाक खालामनो हाया होनदों बेवहाय आरो इमिउन स्ट्रं जानांगौबा डक्टरफ्रा होनदों सि भिटामिननि गोनांथि दं गतिके सि भिटामिनखौ जों मायाव मोनो गासिबो गोखै जिनिसावनो मोनो ओंखायनो जोंहा दा नारें जुम्ब्रा जानायनि सम जाबाय नारें आसि नारें
खागजि जोंहा दङ जोंहा दा थिंख्लांबो ओंखारबाय जोंहा थाइगिर फिथाइ दं बेफोर गासिबोआनो जोंनो सि भिटामिन होनो हायो आरो दा मोनसे बाथ्रा बयबो बुंलायदों आरो बेखौ बेबहार खालामनायाबो मोजां जे जोंनि देहानि सि भिटामिननि थाखाय जोङो थाइगिर फिथाइखौ रुनानै बेवहाय हालदै होनानै संख्रि दस्रा मस्ला मस्लि जेबो होनाङा जाहाथे बिनि गुनखौ दानगारा अनलि हालदै आरो संख्रि एसे बेखौ फुदुंनानै ग्लोब ग्लोब फुदुंनानै दोनखायोबा लाल साहा बायदि आरो बेखौ जुदि एसे एसे लोंलाबाय थायो होमब्ला जोंनि देहायाव इमिउनिसन सिस्टेमा स्ट्रं जायो आरो बिनि बादैबो जोंहा गोबां बेजों लाब जाफाबावगोन बेजों सुगाराबो एसे माने ल' जायो माने कन्ट्रलाव फैनो नागिरो सुगाराबो बेखौ लोंबाय थायोबा आरो जायनि मोदोमफ्रा बिराद गिदिर फेट्स दं मेजेम दं बेजों मेजेमाबो रानो जोंहा बे भाइरासनि थाखायनो जुदि थाइगिर बिदैखौ जों बे मास मोननैसोखौ जुदि लोंबाय थायोब्ला जोंहा गुबुन गुबुन बेमारफ्राबो हामफालांगोन ओंखायनो बेखौ लानानै खुनु जिंगासिनो गैया सिम्पल जों जायफोरखौ गोदो गोदायनिफ्राय परम्परागत भाबै बा ट्रेडिशनेलि जोंनि बेमार जानाय बायदिसिना आखाइ बौनाय सिखा दाननायाव थै थाबथानायनिफ्राय आरम्भ खालामनानै जों बाहायबोदोंमोन बेखौनो जोङो दा जायफ्रा डक्टर मोनस'वा जायफ्रा माने हेन्ड सेनिटाइजेसन बायनो हाया जायफ्रानोखि नोङो बेबायदिनो मास्क लानो हाया बिसोरो बेफोरखौ बेबहार खालामोब्लानो बे भाइरासनिफ्राय जोङो रैखा मोनगोन गतिके बेखौ लानानै जेबो गिनांगौ गैया बेराफारसेथिं बे भाइरासआ थान्दायाव थानो हाया होनदों गुसुआव थानो हाया गतिके बेबो मेलेरिया निम'नियानि जिथु जाम भाइरास बेबायदिनो ओंखायनो बेफोरखौ होखारनायाव जोङो सौखानि मुलि बाहायो जेराव माखासे माने हाग्रानि बेन्दों बेनला मैगं थाइगंखौ देग्लिनानै जोंनि माखासे गामिनि बोराय बुरिफ्रा बानायो आरो ओंख्रियावबो जों होनानै जायो बरि मोनफा मोनफाबो जों जायो बेजों जोंनि निम'निया मेलेरियाया खारो थिग बेबायदिनो जों बानलु बिदै लोङो दाउ बिदै जेराव बानलु बोरदोन होनानै थिग बेबायदिनो नोङो बेवहाय दाउस्रि आथिं बा बेबायदिनो उसुमै बा जायखौ जों जारि होनो बेबायदिनो जोङो बेवहाय माने मानिमुनि होयो जों जलंगा बान्थु होयो जों बेवहाय खानसिनसा होयो खानसिया बेफोरबायदि होनानै दाउ बानलु बोरदोन बेफोरखौ गोसा जाब्रां आरो बेबायदिनो गलमरिस होनानै जों फुदुंनानै बिदै लोङो बेफोरजों जोंनि देहाया बिराद गरम जायो जेखौ दिनै जोंनि माखासे माने मा होनो जिम खालामग्रा मानसिफ्रा बुङो जे 40 मिनिट्स 45 मिनिट्स वाक खालामोब्ला 3-4 किल'मिटार थाबायोब्ला गोलोमो आरो गोलोमाबासो देहाया मोजां जायो खिन्थु बानलु बिदैखौ जुदि नोङो लोङो बेफोरबायदि फुदुंनानै 4-5 मिनिटाव नोङो 5 किल'मिटार थाबायनाय खारनायाव जेसेबां गोलोमगोन बिनिख्रुइबो बांसिन जोङो गोलोमो दैट मिन्स जोंनि देहाया बिराद गरम जायो आरो बेबायदि गरमाव बे भाइरासआ थांनानै थाया होनदों ओंखायनो जों बेफोरबायदि हट माने जुस बेबायदिनो बानलु बिदै रस बेफोरखौ बानायनानै लोङोब्लाबो जों बिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन ओंखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंदों जायफ्रा मेडिकेल मोनहाया जायफ्रा दिनै मेडिकेलनि माखासे मेटेरियेल्सफोर जायफोरखौ सार्टिफाइ खालामदों बेखौ मोनला बायनानैबो अन्तत जोङो बेफोरखौनो बेबहार खालामनो हायो दुगैनाय लोबनायाव निम बिलाइखौ दैयाव होनानै फुदुंनानै बेजों जों दुगैयोब्लाबो जोंनि देहायाव भाइरासआ हाबनो हाया गतिके आं सानो बेफोरखौ नोंथांमोनाबो सान आरो बेबायदि माबाखौ खालामोब्ला गिनांगौ जेबो गैया ओंखायनो बे भाइरासखौ लानानै जेबो गिनाङा जोंनाव जेबो खालामनो हाया माने बेबायदि बेबस्था लाब्लानो जों बिनिफ्राय मुक्त जागोन आरो बे भाइरासजों बा कर'ना भाइरासजों जों सासेबो थैनाय नङा गोजोन्थों